खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 9 जुन समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। थांखांनाय जाथायफोरखौ गोसोखांफ्लांबाय थागोन, गोसोआव गिनाय सोमजिगोन। गाज्रि सान। वृष राशि। समाजनि हाबा मावनो थाखाय गेदेर बिबान मोनगोन। दसे समबो जिरायना थानो सम मोननाय नङा। मिथुन राशि। गुबुननिफ्राय लानाय दाहारखौ सुख'नो हागोन, गोसोखौ रेजें आरो गोजोन मोनगोन। कर्कट राशि। नोंथाङा धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांनो हागौ, इसोरनि फारसे नोंथांनि फोथायनाया गोमालांगोन। सिंह राशि। नोंथांनि मावफ्लांनाय गोरोन्थियाव बिमाया दुखु दाहा सहायनांगोन, नखराव गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। कन्या राशि। गोबावनिफ्रायनो खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोनगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन। मोजां सान। तुला राशि। मावनो लानाय खामानिफोराव गुबुननि हेंथा मोनगोन, असान्थिजोंनो साना बारलांगोन। वृश्चिक राशि। समाजनि मोजां हाबा मावनो हागोन, समाजाव नोंथांनि मुं गोसारगोन। धनु राशि। गावनि थांखि होसोनायाव नखरनि मानसियानो हेंथा होगोन, दुखुजोंनो गोसोखौ लोरबां मोनगोन। मकर राशि। साननाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंनो हागोन, नखराव बयनिबो खुसि फैगोन। कुम्भ राशि। गोबावनिफ्रायनो हास्थायनानै थानाय मिजिंखौ मावफुंनानै लानो हागोन, रंजा बाजानि सान। मीन राशि। फिसा बाथ्राखौ लानानै बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिगोन, सोमोन्दो गावस्रालायनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।